खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 17 सेप्तेम्बर 2023 बारा जायो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। जोंनि बे बिटिआर हालामाव गले गले इनकाउन्टार जागासिनो दङ। क'क्राझाराव आरोबाव सासे बर' सुबुंखौ गावथारदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जारबारि गियानपुर गामिनि थागिबि हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ हाग्रा एफाना गुलि गावनानै जिउ फोजोबदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंनाय बायदिब्ला हाग्रा एफानि मावथिफोरा रां लानानै हाग्रायाव हाबनो होदोंमोन बा हाबनोबोगासिनो दंमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बर'ख ओनसोलनि मैना खुलुं। बे मैना खुलुङाव जोंहा सासे बर' सुबुङा हटेल होदों आरो बे हटेलखौ दिनै बेखेवगोन। दा बेनिनो माखासे लाहार फाहार सोलिगासिनो दङ। बेहाय दिनै बेखेवगोन आरो बेहाय गोबां बर'नि आइटेम मोननाय जागोन, जेरै बर'नि जाग्रा लोंग्रा, बर'नि ओंखाम मोनजागोन, जेनेबा बर' संनाय ओंखाम मोनजागोन। बेबायदिनो बे हटेला दिनैनिफ्राय बेखेवजागोन आरो बेहाय गाबोननिफ्रायनो नोंथांमोना, गाबोन समबार, बे दिननिफ्राय नोंथांमोना बे हटेलाव जाफैनो हागोन। जायफोरा बे मैना खुलुं ओनसोलाव दं बा बर'खनि नैबे डेपलब्रि थांग्रा लामा बे साखाथियावनो बे हटेला। हटेलनि मुंखौ आं दा देखायगासिनो दङ। मा मुं दोननाय जागोन मागोन गासिखौबो सोंगोन आङो, नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय। हटेलनि मुङानो जाहैबाय राधिकास आर'नाइ हटेल। बेहाय नै मा मोननायबानो जाबाय नै हटेल आइटेम ड्राई पर्क, फिश, लकेल चिकेन, स्नेल एन्ड माहर दाल, माने सबायजों साम', बयलार चिकेन मोनगोन, फास्ट फुड मोनगोन, नै चावमिन, मेगि, चिकेन पक'रा, मम' बायदि बायदि मोनगोन। आरो नैबे हटेलखौ जोंहा बेखेवनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। नायबानो जाबाय नै। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जारबारियाव हाग्रा एफाननि गुलि गावनायजों जिउ गोमानाय हेमन्त नार्जारि बिथांनि जाथायखौ लानानै नायबिजिरनो थाखाय डिसिखौ खावलायनाय जाबाय। हेमन्त नार्जारि बिथाङा बावैसो बे जि जाथाय बेवहाय बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बिथांनि जि रुंसारि जानाय जाथाय बेवहाय आङो दुखु मोननाय फोरमायदों। दा गुबैयै बेनि सायाव जोङो इनकुवारि होबाय। अलरेडि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिसिआ सासे मेजिस्ट्रेटनि गेजेरजों इनकुवारि होनाय जाबाय। दा बे ओनसोलाव आगोलनिफ्रायनो गोबां दंफां बेबायदि स्मागलिं खालामनाय बायदिसिना बे जाथायफ्रा जाबाय थादों। दा बेवहाय बे थांनाय मोनायाव जि जानाय जाथाय, बे जाथाया एक्जेक्टलि मारमोन बेखौ बर'नो थाखाय जोङो मेजिस्ट्रेट इनकुवारि होबाय आरो बेवहाय जाय दायनिगिरि जागोन बेखौ गोख्रोङै साजा होनाय जागोन। बेवहाय खुनु रोखोमनि कमप्रमाइज जानाय नङा। आरो बिनि सायाव आङो रायजो राजाफोरनि खाथियावबो खावलायनो सानो, दा बेफोरबायदि जि माखासे दंफां आगोलनिफ्रायनो बोनाय बायदिसिनाफ्रा जाबाय थादों इलिगेलि, बेवहाय बयबो सांग्रां जानांगौ आरो बेखौ कपारेट खालामनांगौ। नाथाय मैयानि जि पार्टिकुलार मोनसे जाथाय, बे जाथायाव सासे सुबुंखौ जिहेतु गावथारनाय जाबाय, दा बेखौ इनकुवारिखौ डाइरेक्ट जोङो दिनै गोबाव खालामालासिनो थाबैनो होदों। आरो बिथांनि न'खरनि थाखाय जि मोनसे जिउ खहा जाबाय, बेनि थाखाय जों सरकारा रायज्लायनानै बिथांनि न'खरनो जोङो अनसुंथाइ होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन। आरो मिथिनो मोन्दों सानै उन्दै गथ' दङ। दा बे सानै उन्दै गथ'नि फरायनायखौबो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आं लानो थाखाय खावलायदों, जाहाथे बिसोरो गासैबो फरायनाय जि माखासे मदद बेखौ जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टआ खालामनानै होयो। आरो जेला जोंनि इनकुवारिया जोबगोन, जेब्ला जाय माने दायनिगिरि हिसाबै बेवहाय फैगोन, बेखौ जोङो थाबैनो साजा लागोन। जोङो न'खरनि सुबुंनो राङारि अनसुंथाइ होगोन आरो लोगोसे जिहेतु बेनि न'खराव जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला साख्रि मावनो हानाय बैसोनि सुबुं गैया। दा बेनिखायनो बिसोरनि जि जिउ खांनाय बायदिसिना राहा लामा खालामना होनायजों लोगोसे सानै गथ'नि फरायनायखौ थोंजोङैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दायित्व लानो थाखाय आं खावलायदों, जाहाथे गथ'फ्रा गावबा गावनि आथिङाव गसंनो हाजासिम बिनि फरायनायनि गासैबो दायित्वखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायो, आं बेखौ खावलायदों। बेवहाय बे गासैबो इनकुवारिनि रिपर्ट फैनाय लोगो लोगोनो बे बेब'स्थाया जागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।